खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिका ब्रह्म बानजाय आफादनि फैजों आबुङै मिथिना लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जे एनुवेल कनफारेन्स क'क्राझार आरो बे जारिमिनारि दतमा बड'फानि जे जोनोम थावनि बे गोथार जोनोम थावनि थुलुंगाफुरियाव जोङो 52थि जे जुथुमा बेखौ खुंनो थांगासिनो दङ आरो जोङो थिक खालामदों जे फेब्रुवारि दाननि फार्स्ट उइक 6, 7, 8, 9 बे तारिखखौ जोङो लानानै दा हाबा मावगासिनो दङ आरो बे जुथुमाया मोनसे जारिमिनारि जुथुमा आरो बे जुथुमानि गेजेरजों हारि दानायनि हारि जौगानायनि राजखान्थियारि आरो संबिधानिक जि मोनथाय अधिकारनि बाथ्रा जोंनि राव थुनलाइ हारिमु जोंनि सिनायथि जोंनि थामोनथा रैखाथिनि बाथ्रा माहारिबादनि बाथ्रा गासै बिथिंखौ जों बेयाव गुवार आरो गेबेङै जों सावरायगोन प्राय 5,000निबो बारा बेयाव डेलिगेटफ्रा बाहागो लागोन आरो लोगोसेनो क'क्राझार जिल्ला गासै आसामनि जिल्लाफोरनि आरो दतमानि रायजो राजा बिथांमोननि जोङो मदद जों नागिरदों जों थांखि लादों जे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों हांख्रायनायनि थाखाय जों थांखि लादों आरो लोगोसेनो फरायसुलिनि बाहागो लानायनि गेजेरजों नबेल बान्था देरहासातगिरि कैलाश सत्यार्थी जाय सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों बे सोलोंथाइनि हाबाफारियाव जों बेखौ हांख्रायनो थाखाय जोङो थिक खालामदों बिथांमोना कनसेन्ट होयोब्ला थारैनो जोङो मोनगोन होननानै आसाबादि आरो बेबायदिनो जोंनि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड 2020नि गासै मावफुंनायनि बेलायाव बेखौ जाफुंसार होनायनि बेलायाव थान्दै मेलाव गेबेङै गुवारै गोथौयै जों सावरायगोन आरो लोगोसेनो बे जुथुमाया जोंनि टार्मिनेटिं सेसन आरो बेयाव जोंनि थान्दै मेलाव गोदान आफाद दानाय गोजाम आफाद सिमफायनाय बे गासै प्रक्रिया कमप्लिट जागोन दा बेखायनो गासैनिबो मदद नागिरबाय गासैनिबो हेफाजाब नागिरबाय आरो जोंनि एकर्ड हारि दानाय माहारिबाद आरो जोंनि गासै मोनथायखौ मोनफुंनांगौनि थाखाय बे जुथुमाया मोनसे जारिमिनारि जुथुमा आरो बे जुथुमानि गेजेरजों हारि जौगानायनि थाखाय जों जाहाथे आवगायसे आगानसे जों दावखाबावनो हागोन आं बेखौ गोसो गोथौयै फोथायो गोजोन्थों आरो 57तम जी बार्षिक जी अधिवेशन এই অধিৱেশনখন আমাৰ কোকৰাঝাৰৰ দতমাত অনুষ্ঠিত কৰিবলৈ প্ৰস্তুতি চলোৱা হৈছে ফেব্ৰুৱাৰীৰ 6, 7, 8, 9 চাৰিদিনীয়া কাৰ্যসূচীৰে এইবাৰ তেওঁলোকে ভাবিছে যে ভাৰতৰ সন্মানীয় হোম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক তেওঁলোকে চিফ গেষ্ট হিচাপে আমন্ত্ৰণ জনাবলৈ তেওঁলোকে বিচাৰি আছে তো সেই হিচাপে এইবাৰৰ যিটো বাৰ্ষিক যি অধিৱেশন আছে এই অধিৱেশনটো ডাঙৰ এটা অধিৱেশনত পৰিণত হ'ব বিভিন্ন ইছ্যু লৈ পেলাই যিহেতু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই কাম কৰি আছে সেইকাৰণে এইবাৰ অলপ লেখত ল'বলগীয়া এটা কনফাৰেন্স হ'বলৈ গৈ আছে গতিকে আজি আমি ইয়াৰে যি আমাৰ ৰিসেপশন কমিটি সেই ৰিসেপশন কমিটিৰ কাৰ্যালয়ে আজি আমাৰ কেবিনেট মিনিষ্টাৰ ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই মুকলি কৰি গ'ল ইয়াত এতিয়া আমি অলপ আলোচনা এটা কৰিব বিচাৰিছোঁ কি ধৰণৰ কি দায়িত্ব কাক কেনেকৈ দিয়া হয় আৰু যাতে আমি চাৰিদিনীয়া যি কাৰ্যসূচী আছে সেই কাৰ্যসূচীটো আমি যাতে ভালদৰে চলাই লৈ যাব পাৰোঁ তাৰ কাৰণে আজি আমি এটা প্ৰস্তুতিৰ যি সভা সেই সভাটো আহ্বান কৰা হৈছে মোক ইয়াত ৰিসেপশন কমিটিৰ চেয়াৰমেন দায়িত্ব দিয়া হৈছে প্ৰাক্তন নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ এজন কৰ্মী হিচাপে ময়ো চেষ্টা কৰিম যাতে এই চাৰিদিনীয়া কাৰ্যসূচীটো যাতে ভালদৰে ৰূপায়ণ কৰি আমি দিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি আলোচনাত অনুষ্ঠিত আমি কৰিছোঁ